Praise the Lord जय मसीह होननानै बयबो नायगिरि नोंथांमोनखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि नर्थ इस्टआव थांनाय माखासे दिनफोरनि आवगायाव अरुणाचलाव मोनसे दुंदुं हाव हाव स्ट्राइक जागासिनो दङ आरो बेखौ आङो अलरेडि नोंथांमोननो भिडिअ लानानै फैदोंमोन आरो बे दुंदुं हाव हावआ दासिमबो जोबाखै। जि स्ट्राइक खालामनाय बे स्ट्राइक खालामनाया दासिमबो जोबाखै। अरुणाचलाव लागातार जागासिनो दङ। दासिमबो गोबां ख्रिस्टियानफोरा खौसेथि जानानै 1978 जिथु एक्ट दङ, 1978 जि आयेन 1978 आव दानाय जि मोनसे आयेन दङ, बे आयेनखौ ख्रिस्टियानफोरा सापर्ट खालामाखै। बेनि उल्थायै अपोजिटआव ख्रिस्टियानफोरा गसंदों। बेखौ जोंनो नाङा, जोंनि अरुणाचलाव नाङा, जोंनो गोनांथि नङा होननानै स्ट्राइक खालामगासिनो दङ। दा दिनै नोंथांमोननो बेबायदिनो मोनसे रादाब लानानै फैदों जेरावहाय सासे आइजोआ रोखायै मोजाङै बुंदों। दा बेयावहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बे आइजोआ मा बुंदों, मानो गोनांथि नङा आरो अरुणाचलाव मा जाबोगासिनो दङ, अरुणाचला बेसेबां सोलायबोगासिनो दङ, बेफोर गासैखौ बै आइजोआ गुवारै बेखेवनानै होदों। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना बुजि मोनो आरो लोगोसेनो गोबां आशीर्बाद मोनो आरो माबा मोनसे बाथ्राफोरखौ सोलोंनो हायो। बेनि थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेनो सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन आरो हायोब्ला शेयर खालामगोन। लुका जीसस को जो ये मना कर रहा है बोला है तो ना, जो क्रिस्तान में आने वाला लोग को, इसीलिए हम लोग उसको ये करने के लिए रैली में आया है हम लोग ना। क्यों बंद करेगा? हम लोग जिंदगी इतना शांति का राजा है ना, हम लोग इतना शांति में जी रहा है। अरुणाचल में भी पहला आसाम का आदमी लोग घुसने नहीं सका था और अपना फैमिली में भी इतना ये था, मारपीट था, झगड़ा था, पी पा के ना। अभी इतना शांति हम लोग का अरुणाचल में भी शांति हो गया। आसाम में भी जितना आदमी घुसा है वो लोग भी बहुत शांति हो रहा है। बहुत माने एकदम उजला है हम लोग का जीसस का रास्ता में जू जा रहा है ना। इसीलिए हम लोग उसको मना करने का, क्यों मना करेगा हम लोग को? हम लोग मर जाएगा, जीसस का लिए हम लोग मर जाएगा। इसीलिए हम लोग अभी रैली का लिए निकाला है। जीसस आने से क्या अरुणाचल जो शांति हुआ है? पूरा शांति हुआ है। मैं अरुणाचल में था, 50 हम अरुणाचल में भी था। तो हम लोग इतना मारपीट था, इतना एक रात को घर को काट के खत्म कर देता था, दारू पी के बर्तन बाती सब कुछ काट के खत्म होता था। उसका बाद में दुकान में भी ऐसे था। हम भी 10-15 साल बाजार से तेरी भी करके देखा था, उसमें भी ऐसे पूरा दुकान में लूटता था लड़का लोग आके दारू पी के। अभी इतना शांति हो गया, लड़का लोग भी इतना सुधार गया है। हम बहुत अच्छा लग रहा है जीसस का पास में। मैं तो बहुत देर से आया था, तो भी आगे आने वाला लोग को भी हम बहुत सपोर्ट दिया था। बहुत अच्छा है, आप लोग का फैमिली अभी अच्छा हो रहा है, आप लोग का पति लोग अच्छा हो रहा है, बेटा लोग अच्छा रास्ता में जा रहा है बोल के ना। हम लोग भी बहुत खुशी है और अभी भी बहुत शांति हो गया। हम लोग का अरुणाचल का जैसा कई जगह में भी शांति नहीं है। इतना पुहर हो गया, घर बारी भी इतना अच्छा हो गया। जीसस का पास में जू गया है, इतना घर बारी ठीक ठाक हो गया, इतना आदमी लोग भी शांति हो गया, माँ बाबा भी शांति है, अभी बेटा लोग अच्छा रास्ता में जा रहा है बोल के ना। आप क्रिस्तान में कब आए? मैं किस्तान में आया होला अभी 17 साल हो गया। 17 साल हो गया। साल में कुछ आपको शांति मिला? बहुत शांति मिला है। हम तो बहुत हमको सपोर्ट मिला है, एकदम बोलना नहीं। हम अकेले जिंदगी हो के बिना मेरे को जीसस इतना सपोर्ट दिया है, माने हम कुछ भी नहीं था। जब जीसस में आया था ना, मेरा कुछ भी नहीं था, माने एटलीस्ट 1000 रुपया मेरा नहीं था। उस समय में मैं जीसस में आके हम इतना फास्टिंग किया, इतना ये करके दुआ मांगने का बाद में मेरा अभी सब कुछ है, गाड़ी, बंगला, बिल्डिंग, जेसीपी, बिगिनिस। हम अकेले है, औरत कोई भी नहीं है मेरा साथ देने वाला। लेकिन हमको जीसस इतना साथ दिया है ना, सब कुछ दे दिया आपको? सब कुछ मेरे को दे दिया। चिंता नहीं है? नहीं, बिल्कुल चिंता नहीं है। इसीलिए हम मरेगा भी जीसस का लिए मरेगा, जिएगा भी जीसस का लिए जिएगा। धन्यवाद, थैंक यू। प्रेज द लर्ड। नोंथांमोना गावनि खोमाजों गावनि मेगनजों नुनो मोन्दों, खोनादों। रोखा रोखायै बै आइजोआ मा बुंदों, अरुणाचलाव मा जाबोगासिनो दङ, मा सोलायनाय फैदों। अरुणाचलाव मोनसे समाव गावजों गाव नखराव दानज्लाय सुज्लाय, खुरमा बाहागो दानज्लाय सुज्लाय, गावजों गाव दानज्लाय सुज्लाय, सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव गोबां गाज्रिफोर दङमोन, सोमोन्दोफोर दङमोन। बेफोर गासैबो जोबस्रांलांगासिनो दङ।
अरुणाचलाव मोनसे गोजोन थासारिया फैगासिनो दङ नाथाय बे गोजोन थासारि फैनायावबो बे 1978 एक्टखौ लाबोनायाव समस्या फैनो हागौ एबा 1978 नि गोनांथि गैया होननानै आइजोआबो रोखायै बुंदों आरो आइजोआ गावनोबो जिसु ख्रिस्टखौ मोननाया केवल 2 बोसोरल'सो जादों बे 2 बोसोरनि गेजेराव बे आइजोआ जिसु ख्रिस्टखौ ओरैबायदि मोन्दांथिखौ मोननो हाबाय जे जिसु ख्रिस्टआ गासैखौबो होदों सुख शान्ति गोजोननाय रंजानाय धोन दौलत गासैखौबो बियो मोनदों होननानै गावनो फोरमायनानै लादों 1978 बे आयेननि बिसय आं अलरेडि आगुनि भिडिअफोराव बुंखाबाय अब्लाबो दिनै एसे बुंनो हास्थायदों हयथ' गोबाङा बै भिडिअखौ नुवाखैबो जानो हागौ नायाखैबो जानो हागौ दा बेयावखाय दिनैनि बे भिडिअ आरोबाव फंनैसो बुंनानै बेसिक इनफरमेसनखौ नोंथांमोननो होनो हास्थायदों 1978 आव अरुणाचलाव आयेनखौ लानानै फैदोंमोन बे जाहैबाय एन्टि कनभार्जन ल' जेराव धोरोम सोलायनो मोनै धोरोम सोलायलायनो मोननाय नङा बे मोनसे आयेनमोन आरो बेखौ 1978 आव बिथांमोना लाना फैदोंमोन नाथाय बै समावनो बिथांमोना जोंनि थाखाय गोनांथि नङा होननानै नाकस खालामनानै दोनखादोंमोन बेनिखायनो दिनै बे एक्टखौ 1978 एक्ट ल' होननानैबो बुंनाय जादों आरो बेयाव ओरैबायदि आयेनफोर दङ जुदि सासे बेक्तिया सोरखौबा बेबायदि बुङोब्ला बियो आंखौ धोरोम सोलायहोनायनि बाथ्रा बुंदों होननानै बुङोब्ला बै बुंग्रा मानसियाबो जेल जानो गोनां जागोन 2 बोसोर जेल 10,000 जुरमेना बेबायदि होनो गोनां जागोन बे आयेना केवल ख्रिस्टियानफोरनि थाखाय हिन्दुफोरनि थाखाय मुस्लिमफोरनि थाखाय बुद्धिस्टफोरनि थाखाय बे नङा नाथाय बे आयेना जाहैबाय कमप्लिट धोरोम सोलायनायनि उल्थायैनो खामानि मावग्रा रावबो धोरोम सोलायलायनो मोना बे बिसयाव थानाय मोनसे आयेन दा बेखिनियावनो बाथ्राया थोंजोङैनो नुजायो जे धोरोमखौ सोर सोलायो बे जाहैबाय जिखौ मानसिफोरा मोजां नुहुरदों मोजां मोनदों बेयावसो मानसिफोरा थाङो जेरै दायो जों मोनथिगौ जिसु ख्रिस्टनियाव गोबां बेक्तिफोरा फैगासिनो दङ नंगौ जिसु ख्रिस्टनियाव फैनाया मोनसे धोरोम सोलायनाय जाया धोरोम नङा जिउखौ सोलायहोयो नाथाय बाथ्राया जाहैबाय जेब्ला सासे मानसिया जिसु ख्रिस्टखौ नाजावो आरो बियो जिसु ख्रिस्टनि हान्जायाव थायो आरो जिसु ख्रिस्टनि हान्जायाव थाग्रा बेक्तिफोरखौ ख्रिस्टियान होननानै बुङो जुदिও जिसु ख्रिस्टआ धोरोम सोलायहोआखै गोसो सोलायहोदों जिउ सोलायहोदों अब्लाबो बै सुबुङा जिहेतु बै हान्जायाव थागोन दा बेयावखाय मुङा बे फैयो जि ख्रिस्टियान सोलायहोबाय होननानै दा थोंजोङैनो बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला ख्रिस्टियानफोरनि उल्थायै बे खामानिखौ मावनाय जादों जे मानसिफोरा जेन ख्रिस्टियान दाजाथोंसै होननानै बै समावनो बे बाथ्राखौ बेरखांहोदोंमोन नाथाय बै समाव गोनांथि जायाखै होननानै बिथांमोना बेन खालामनानै दोनबाय आरो दायो सरकाराव आरो गोदान मोनसे बेखौनो बुरखांफिनबाय जे बे आयेनखौ जोंनो नांगौ होननानै अरुणाचलाव गोबाङा सरकारा बेखौ लाना फैनो नागिरदों नाथाय ख्रिस्टियानफोरा बे बाथ्राखौ मानियाखै आरो दिनै थारैनो अरुणाचलाव जोङो नुनो मोन्दों गोबां सुख शान्ति गोबां सुबुङा जिसु ख्रिस्टखौ मोनबाय जिसु ख्रिस्टखौ मोननायखाय गोबां अरुणाचलनि सेंग्रा सिख्लाफोरा बोराय बुरैफोरा जौ लोंनायनिफ्राय गोजान जादों ड्राग्स जानायनिफ्राय गोजान जादों गावजों गाव एना एनि नांज्लाय खमज्लायनिफ्राय गोजान जादों आरो मोनसे सुख शान्ति आबहावाया अरुणाचलाव जादों अनजाग्रा प्रियफोर अरुणाचलाव बे जानो नागिरदों मावनो नागिरदों आरो ख्रिस्टियानफोरा बेनि उल्थायै स्ट्राइक खालामबाय थादों नाथाय भारतनि गोबां रायजोआव अलरेडि बे आयेना दङ बे आयेनखौ गोबां रायजोफोरा खालामदों आनखि जोंनि आसामावबो बेखौ खालामनानै दोनदों दा बेयावखाय जोबनायाव बेखौसो खावलायनो हास्थायदों नायगिरि नोंथांमोन फोथायारिफोर अननानै आरज खालामगोन जेन अरुणाचलाव जेन बे आयेना जाया मानोना अरुणाचलनि गोबां सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ मोनगोन जिसु ख्रिस्टखौ नाजावखागोन दा बेयावहाय आरज खालामदो जेन अरुणाचलाव जेन बे आयेना फैया आरो गासैबो इसोरनि इच्छा बायदि जाथोंसै इसोरनि बे खामानिखौ रावबो मानसिफ्रा हमथानो हाया जों बेखौ मोनथिगौ मानोना गाहाम रादाब होनाया इसोरनि रायजोखौ लाबोनाया मानसिनि खामानि नङा बियो इसोरनिनो हास्थायनाय जेन गासै पृथिबिनि मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ मोनथियो मानसिफोरा जेसेबांखि नाजाया मानो मानसिफोरा जेसेबांखि गाज्रि मावनो हास्थाया मानो जिसु ख्रिस्टआ हगाराब्ला बिसोर जेबो मावनो हानाय नङा दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर आरजआव थागोन अरुणाचलनि थाखाय जेन अरुणाचलाव बे आयेना फैया आरो लोगोसेनो आरज खालामगोन जों जोंनि भारतआव जिसु ख्रिस्टनि रायजोआ जेन गोख्रैनो फैयो मोनफ्रोमबो रायजोआव जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा सैथो इसोरखौ फोथायग्रा सुबुंफोरा जेन फैयो बा जिसु ख्रिस्टखौ नाजावो आरो लोगोसे आरज खालामगोन
साफ्रोमबो बर' सुबुंफोरनि थाखाय जेन साफ्रोमबो बर' सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ सिनायो मोनो बेनि थाखाय प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ दिनै बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ